भिडिअ लाबोदों। बे भिडिअआनो जाहैदों नोंथांमोनाथ' ससियेल मिडियायाव नुगाबाय जानांगौ मा गोबाङानो जोंनि बर' हारिखौ नासयगासिनो दं आरोना। बर' हारिनि थाखाय नांसोमनाय बावसोमनायफ्रा दिनैहाय मा जाखो। अब्ला बुंनो थाङोब्ला जोंनि गुबुन जाथिफोरा जोंनि बर' हारिखौ गोबां बिदिनो गादबनो नागिरगासिनो दङ आरोना। बर'फोर खौसे जा, सांग्रांथि लाखि। अब्ला नोंथांमोनाबो मोनसे गिदिर जेयाव बर' हारिफ्रा नांनो थांगासिनो दं आरोना, गेदेर मोनसे जेयाव फानाव। अब्ला नोंथांमोना सांग्रां जाखादो। आरो गुबुन जाथिफ्रा जोंनि BTC एबा BTR मोननै एकर्ड बिथांमोना गुबुन जाथिफ्रासो एकर्ड खालामदों। अब्ला जोंनि बर' हारिफ्रा BTC एबा BTR बे मोननै सुक्तिखौ एकर्ड खालामाखैब्ला सोर बिमा खर'आसो एकर्ड खालामखो? बिसोरो एकर्ड खालामदोंमोन नामा? जोंनि बर' हारियासो गोबां बिदिनो नांसोमबोनाय बावसोमबोनाय गोबां बिदिनो हाथियार लाग्रा हान्जा एबा बर' रायजो राजाफोरनि गेजेरजोंसो बे BTR एबा BTC मोननैबो एकर्डआ जादों। अब्ला नोंथांमोना मा सानो कमेन्टआव फोरमायहर। जेब्ला जों नुयो खोनायो अब्ला जोंनि दानि जुगाव जाबायदि सोलिबाय थादों आरोना, बेयो मोनसे बर' हारिफ्रा मोनसे जेयाव नांनो थांगासिनो दङ आरोना, मोनसे गिदिर खैसाराव थांगासिनो दङ। अब्ला नोंथांमोन जों बर'आ गोबां बिदिनो सांग्रांथि एबा नोजोरखौ लाखिनो गोनां। अब्ला नोंथांमोना जानला मानला बर'फोरजोंनो गावजों गावनो नांलाय खमलाय एबा दावराव दावसि दा खालाम, खौसे जा, गोरोबलाय। अब्लाना जोंनि बर' हारिया स्ट्रं एबा गोग्गोम थागोन। नोंथांमोना बेखौ सिरियास ला आरो जाखागोनखा, जानो थांगासिनो दं आरोना मोनसे बर' हारिफ्रा जेयाव नांनो। अब्ला बारा बुंला, बुंहोलां बांहोलांसो थांबाय थायो आरोना। जेब्ला बुंलांगोन अब्लानो बारायलांबाय थागोन। नेक्स्टआव थाबैनो लोगो मोनगोन आरोना।